खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसाम आयेन आफादनि लोगोनिफ्राय बर' रावखौ बोखारनायनि थांखि लानायनि सायाव गोबां बर' माहारियारि आफादफोरनि सायाव मोनसे जावरिखांनाय थासारि सोमजिदों, जायखौ लानानै क'क्राझार सोहोरनि माखासे गलाफ्रावबो असमिया हांखोजों लिरजानाय हांखोफोरखौ बनसुनि हान्जाया गोसोम दागो फुननानै हुखुमोरदों आरो बर' रावखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखारनायखौ एबा बोखारनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय खावलायदों। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बर' रावखौ आसाम आयेन आफादनिफ्राय बोखारनायनि जेबो थांखि लानाय जायाखै होननानै गावनि समाजारि बिजोंनि मोनसे पस्टनि गेजेरजों फोसावनानै होदों। बेनि अनगायैबो गोदानै सायख'जानाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि रन्जित कुमार दास बिथाङाबो गावनि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बर' रावखौ बोखारनाय जायाखै, आसाम आयेन आफादाव बर' राव, असमिया राव, इंराजि आरो हिन्दी रावा सोलिगोन होननानै रोखायै फोरमायफिननानै होदों। रां दाबि खालामनायनि मोनसे अडिअ कल रेकर्डआ समाजारि बिजोङाव जोबोर गोसारनाय लोगो लोगोनो हाग्रा बिफाननि मावथि मन्टु हाजरिकाखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय। खौरां मोननाय बादिब्ला जरहाटनि सासे हाग्रा बिफाननि मावथि मन्टु हाजरिकाया सासे प्रबिन सयकिया मुंनि सुबुंनिफ्राय दानारि मासुल नागिरनानै फननि गेजेरजों हुमखि होदोंमोन आरो बे हुमखि होनाय अडिअ कल रेकर्डआ समाजारि बिजोङाव गोसारनाय लोगो लोगोनो बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। बिटिसि सोरखारनिफ्राय मोनसे फोसावनाय। बिटिसि सोरखारनि कालचारेल बिफाननिफ्राय जायफोर बिथांमोना हारिमु अनसायगिरि, मोजां मेथाइ खनगिरि, मोजां दामगिरि, मोजां एक्टर एक्ट्रेस, थियेटार दैदेनगिरिफोरनो ग्रेन्ड साइन एवार्ड होनाय जागोन होननानै फोसावदों बिटिसिनि इएम महेश्वर बसुमतारी बिथाङा। क'क्राझार जिल्लानि बेंगिरिनि मोनसे गोनांथार फोसावनाय। दिनै 6 जुलाइनिफ्राय लानानै एबा दिनैनिफ्राय फैगौ 24 खालारसिम बिटिसि फरेस्ट बिफाननि फिजिकेल फिटनेस टेस्टआ जागोन। बेखायनो दिनैनिफ्राय लानानै फैगौ 24 जुलाइसिम क'क्राझारनि माखासे लामाफोरजों हाबनायखौ बन्द' खालामनाय जागोन। गुबुन गुबुन हालामनि सानै बर' लाइमोना न'निफ्राय गोमानानै दङ। सासेया जादों गहपुर हालामनि गरायमारिनि सबिन्द्र बसुमतारी आरो गुबुन सासेया जादों बिश्वनाथ गहपुरनि दावगासार नार्जारी। न'खरनि सोद्रोमाफ्रा मिथिहोनाय बादिब्ला गहपुर हालामनि गरायमारिनि सबिन्द्र बसुमतारी बिथाङा अरुणाचलाव गारि सालायनो होनानै थांदोंमोन, नाथाय दिनैसिम 3 बोसोरनि बारलांबाय, नाथाय न'खरनि सुबुंफोरजों जेबो सोमोन्दो गैया, बबेयाव दं बेनि जेबो उदिस गैया होननानै बिमाया मिथिहोदों। दुखुथिया न'खरनि बिमाया गावनि फिसाज्लाखौ मोनफिननायनि आसाजों सावगारियाव नुनाय सुबुंखौ नुयोब्ला 9707504991 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय रायजो राजाफोरनिसिम खावलायहरदों। बेराफारसेथिं बिश्वनाथ गहपुरनि दावगासार नार्जारीयाबो थांनाय 4 जुननिफ्रायनो गोमानानै दङ। बिफाया मिथिहोनाय बादिब्ला दावगासार नार्जारीया इउपिआव खामानि मावहैदोंमोन, नाथाय खामानि मावनो थांनाय जायगानिफ्राय न'फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब ट्रेनाव उन्दुलांसननाय समाव गावनि मबाइल फन आरो गोनां फोरमानलाइ गासैखौबो खावजाजोबदों आरो बिहारसिम मोनफैनाय लोगो लोगोनो न'खरनि सुबुंफोरा बेनि जेबो खबर मोननो हायाखै, जायखौ लानानै दायो न'खरनि सोद्रोमाफ्रा गोबां जिंगायाव दङ। बिथांखौ सोरबाफोर नुयोब्ला जानबुं नम्बर 8812880778 नङाब्ला 7086766391 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। আমাৰ ইয়াতে প্ৰচলিত হৈ থকা যি আমাৰ অসমীয়া, ইংৰাজী, বড়ো ভাষাৰ লগতে হাউচৰ ভিতৰত আমি ইন এডিশ্যন এই 3টা লেংগুৱেজৰ লগতে আমি হিন্দীটো কালি নতুনকৈ আমি ইন্ট্ৰডিউচ কৰিছোঁ আৰু যিহেতু এটা সিদ্ধান্ত তেনেকুৱা লোৱাৰ আগে আগে জেনেৰেল পাৰ্পাছ কমিটি মিটিং মাতিব লাগে, গতিকে আমি এতিয়া আপোনাৰ বিধানসভাৰ ভিতৰত তাত মানে পূৰ্বতে আছিল 3টা লেংগুৱেজ আছিলে, হিন্দীটো নাছিলে আৰু যেহেতু হিন্দী এটা ৰাষ্ট্ৰভাষা, গতিকে ৰাষ্ট্ৰভাষাক আমি সন্মান সকলোৱে জনোৱা উচিত, যাৰ কাৰণে আমি হিন্দীটো নতুনকৈ প্ৰৱৰ্তন আমি কৰিছোঁ। খবৰটো পাই আমি খুবেই আনন্দিত হৈছোঁ যে আমাৰ CM ছাৰো টেক্সট মেছেজত দিছে যে তেখেতেও মানে কোনো পধ্যে এইটো মানে নহয় বুলি তেখেতেও মানে টেক্সট মেছেজৰ জৰিয়তে আমাক ইনফৰমেশ্যন দিছে। গতিকে আমি খুব ভাল পাইছোঁ যে যাতে আমাৰ বড়ো ভাষা 8th শিডিউলত যি অন্তৰ্ভুক্ত হোৱা যে লেংগুৱেজ, সেই লেংগুৱেজটো যাতে আমাৰ যে পবিত্ৰ যি এছেম্বলি বিধানসভা, এই মানে বিধানসভাত যাতে অন্তৰ্ভুক্ত হয়, লগোই হওক বা আৰ্নাই হওক বা নেম প্লেটেই হওক, যে এইটো যাতে থাকে তাৰ বাবে আমি কিন্তু সেইবিলাক গুচোৱা বা মানে লোগোৰ পৰা মানে আঁতৰাব বিচৰা এনেকৈ শুনি আমি ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াই হওক বা নিউজ মিডিয়াও শুনি আমি খুব মানে আমি দুখ পাইছোঁ যে আৰু ভৱিষ্যতে যাতে এনেকুৱা দুখবিলাক আমাক বড়োসকলক যাতে নিদিয়ে
তাৰ বাবে আমি আহ্বান জনাইছোঁ। বিভিন্ন জিলাত আমি ইনষ্ট্ৰাকশ্যন দিছিলোঁ যে কোনোপধ্যে যাতে অসমীয়া ভাষাটো চাইনবোৰ্ডত মানে আমি নাৰাখোঁ, এই কথাটো আমি সিদ্ধান্ত লৈছিলোঁ। কিন্তু আমি সদ্যহতে আমাৰ বিধানসভাৰ যি অধ্যক্ষ ৰঞ্জিত কুমাৰ দাস ডাঙৰীয়াই যি মানে আমাৰ যি দাবী, এই দাবীটো মানি লোৱাৰ কাৰণে যে আমাৰ যি সিদ্ধান্ত আছিলে সেই সিদ্ধান্তটো আমি উঠাই লৈছোঁ আৰু ভৱিষ্যতে যাতে নকৰে তাৰ বাবে কঠোৰ মানে আমি অনুৰোধ কৰিছোঁ।